खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों दैजिं फेस्टिभेलनि 6थि सान, भारतनि चिफ डिफेन्स स्टाफ जेनेरेलआ गोदानै सायख'जाबाय। दाब दाब जायगायाव गोदान बोसोरनि बरायथि, दाब दाब जायगायाव इन्टारनेशनेल टेस्ट मेच खेलनि साखाफारा, रोजा रोजा टेट आनजाद होगिरि फरायसाफोरा बर'नि सोंथि बिलाइयाव दुखु फोरमायदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। 2 जानुवारि खालारखालि बिटिसिनि चिरां जिल्लानि सिङाव खुंजानाय दैजिं फेस्टिभेलआ दिनै 6थि सान जाबाय। बे फेस्टिभेलनि 6थि सानावबो आगोलनि बायदि गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे सानखालि बे फेस्टिभेलाव गोबां मोसानाय आरो गोबां मेथाइ खनगिरि बिथांमोना बाहागो लायो आरो गोबां हारिफोरनि दोरोङारि मोसानाय जादों। 1 जानुवारि खालारखालि भारतनि चिफ डिफेन्स स्टाफ जेनेरेलखौ गोदानै बिपिन रावतखौ सायख'नाय जाबाय। 1 जानुवारि खालारखालि 2020 मायथाइनि गोदान बोसोरखौ 2019 मायथाइखौ एंगारना गोदान बोसोरखौ बरायनाय जादों। गाहायै बे बरायथिखौ गोबां बुहुमनां हादरसा हारि हारिमाफोरा बरायनाय जादों। बे बरायथि मुङाव गोबां रंजागिरि हारियाव जोंनि बर' हारियाबो मख'जाथाव। बेखौ नोजोर बोना हारिनि माहारियारि आफादफोरा फेग्रा मुवाखौ लाना आब्रुथियै नोजोर बोना बरायनो बयखौबो खावलायदों। 3 जानुवारि खालारखालि सिडनीआव अस्ट्रेलियानि हेंथायै निउजिलेन्डआ इन्टारनेशनेल टेस्ट मेच गेलेनाय जागोन। फारसेथिं केपिटनाव साउथ आफ्रिकाया इंलेन्डनि हेंथायै इन्टारनेशनेल टेस्ट मेचआव गेलेनाय जागोन। दुर्बनाव अंडर 19 नि साउथ आफ्रिकानि हेंथायै भारतआ गेलेनाय जागोन। 3 डिसेम्बर 2019 मायथाइखालि आसामनि फोरोंगिरि सायख' आनजादनि फिथाइ फोसावनायखौ लाना बड' मिडियामनि फोरोंगिरि सायख' आनजादाव सिलेबासनि अनगा सोंथि सोंनाय आरो माखासे आयदानि सोंथि बिलाइयाव राव दानस्लायनाय बिथिङाव गोरोन्थि जानायनि थाखाय जोंनि हारिनि गोबां गोरों गोराफोरा दुखु फोरमायदों। रादाबगिरि बिथांमोना सं दानना मोननाय बादिब्ला जोंनि बर' बिजों फरायसालियाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि दं। बे थासारियाव जोंनि टेट आनजादाव बर' आयदानि सोंथि बिलाइखौ लाना गोनांथि बायदियै फोरोंगिरि सायख' आनजादा जादिया बेखौ लाना दुखु फोरमायदों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।